मानगोनां गाइस भिडिअ हगारनो माला सोराङो साननानै लादोंमोन आङो गोसोआव सानबाय थादोंमोन नै फ्राय सोरांनाय लोगो लोगो आं भिडिअ होनो आखायाव लाबाय बिनि खारन दङ दा बाथ्राया जाहैबाय आङो सोलाबा ओरै थांलाय ओरै फैलाय ओरैनि थाखायनो उफाय गैया गोरिब मानसिना दा नाथाय बे ओरै थांलाय फैलाय एभ्रिथिंखौ आं भिडिअ हगारजोबनाय जाया फैबाय थानाय समाव बिदिनो थांलाय फैलाय खालामग्रा मोनसे ब्लग चेनेल खुलिबावनांसिगोन बादि सानबाय आं जाय हक बेफोर जेखि जाया मानो आंनि खेंखुर मोननायनि खारना जाहैबाय थारैनो सान्ति सुक्तिनि गेजेरजों भुटान हादराव थानाय एक्स एनडिपि आदामोना 6 जन बिथांमोना गबोबाय होननाय लोगो लोगो बिराद गोजोननाय मोनबाय थारैनो सान्ति सुक्तिया प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोबोद मोजां जामारदों होननानै आङो साननानै लादोंमोन होमब्लाथ' जोंहा जारनाब्ला सार आरो बिराद गिदिर फाइनान्स नन फाइनान्स केस गोनां आरो फासि अर्डार जानो गोनां आरो जोंहा बिथांजों लोगोसे गोबां जोबजानाय बिथांमोनाबोथ' इजियैनो सान्ति सुक्तिनि गेजेरजों गसिगोन थारैनो जोबोद बाख्नायथाव प्रमद बर' सार आरो निउस मिडियायाव दामजोब्बाय जोबोद बाख्नायथाव आथिं हमनानै खुलुमहैथावथाव नङा होमबा बिदि सानबाय आङो दा बिदिनो नुलांबाय मिडियायाव एक्टिभ थालांबाय बुजिलांबाय घटनाखौ दा अब्ला भुटाननिफ्रायल' गबोदों इन्डियायाव आसामाव बिथांमोनखौ सोफिनगोन खोथाया अब्ला मा जाखो बेयो बिराद रागा जोंथावथाव दुखुनांथाव जाबाय दिनै बिनि सोमोन्दैनो सावरायनो गाइस ससेब्लाबो नोंथांमोनजों जोबजासिम जालांबानो जाबाय भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं गिबियावनो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो लुबैग्रोदों जे नोंथांमोना बिनि सायाव मा सानमारो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय नाब्ला सारखौ लानानै मा सानमारो थारैनो गमारगोन ना गमारा जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय आं सानदों बर'नि मुंदांखा जोंहा निउस पर्टेलफ्राव गोबां दामनानै होनायखाय बिटिआरनि मानगोनां CM श्रीजुत प्रमद बर' बिथांनि नारा नाथा सान्दुं अखा खाथिनानै नाजानायावहाय दिनै साद' भुटान हादराव जोबजानाय एनडिपिफ्रा उदाङाव फैनो हाबाय उदां अख्रांनो रावनिबो बन्धन बेंखनाव गैयै बाइन्डेड नङा होमबा बिथांमोनखौ रावबो बेंखननि सिङाव दोनै उदां माने बिथांमोना न'आवबो सफैनो हानांगौ बेखौसो उदां फैनाय होननानै बुङो दा नैबे खोथाखौ सानै हयै बुजियै सानै सिन्था खालामनानै भिडिअ हगारनाया ओरैनो फक केमेरा लादो होनलाबानो जायाना नंगौ नङा साननांगौ बिजिरनांगौ थारखौ फोसावनो जेब्लाबो नाजानांगौ भिडिअ होनायाबो जेब्लाबो सुबुंफोरखौ नंगौ बुस्थुखौ देखायना होनो हानांगौ नङा होमबा मा सानदों बेनि गेजेरजों मा जालांना दं बेखौ देखायना होनायासो मिडियानि खामानि नङा होमबा दा ओंखायनो सिन्था खालामबाय भुटान हादरनिफ्राय इन्डियायाव फैनायसो फुरा गथारनानै न'आव थांनो मोननाय बिसि फिसाजों रायजो जाहैनो मोननाय नङा बे 6 जन एनडिपि भुटानाव जोबजानाया माने गबोनाया दा अब्ला बेखौथ' उदां अख्राङाव फैनाय होना भुटान हादरनिफ्राय इन्डियायाव फैबाय आसामाव फैबाय बेखौ बुंना होजायोब्रा नंगौखौ बाब बांद्रायथारलै पर्टेल बिथांमोनाबो नाथाय गुबुन हादर फरेन कान्ट्रि आउट अफ इन्डियानिफ्राय इन्डियायाव लाबोदों आसामाव लाबोदों बिनि थाखाय दे खाथिलायनानै जायखि सहि होनानै लाबोआ गुबुन हादरनिफ्राय गावनि ओन नेटिभ कान्ट्रियाव लाबोदों मोजां जादों दे साबायखर बिटिआर गभर्नमेन्टनिसिम बेखिनि खामानिखौ मावनायनि थाखाय नाथाय बाथ्राया बिथांमोना जिबादि मिडियायाव क्रेडिट लानानै बुंदों बा मिडियानि जेनोखि माखासे निउस पर्टेल बिथांमोना जे बुंदों बेयो जोबोद लाजिथावथाव बांद्राय नंखायखौ फोसावनाङालै ग्लबाव ग्लब बुजिया नामा एसेबो बे इउटुब चेनेल नङाना निउस पर्टेलसो मोनसेल'जों खारबा जायाना बांद्राय नंथारैखौ होनलाबाय थानाय उदां जाबाय होनजायाना बेखौ मोजां सैथोखौ खिथाना हो रायजो राजाफोरनो गोनो गोथो जायो भुटान हादरनिफ्राय भारताव फैबाय आसामाव फैबाय बेखौ गोजोननाय जासिहरबाय बख'ग्राफोरनि थाखाय जायखि सहि होनानै लाबोआ नाथाय बिथांमोना दा
थाफिननांगोन। रन्जित सार बुंनायखौथ' खोनाखाबाय नोंथांमोना। अनलि प्लेस इज चेन्ज, माने जायगायाल' सोलायदों। बिथांमोनाबो बे भारतआव आसामाव थाफिननांगोन, सिङाव बेंखननि सिङावनो। उदां नङा। उदाङा माखौ होनो? न'आव फैनो मोननाय। दा बेखायनो बिथांमोना थाबैनो नैबे नभेम्बरनि गेजेरावनो होन्दोंना दिपेन बर' सारा, गजोबनांगौ गासिबो, मा बिसोरल' गासिबो दैमारि सारखौ लाना फैनानै। बेनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स होबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।